दिनै जुदि सोरबा भुलावनो दंफां लायबाय सोरबा खावदोंब्ला लायदोंब्ला बेखौ हमनो मोनखाबाय मानो गावनांगौ फालाय गावनायनिथ' आयेन गैया मानो गावनो बेखौ नों हमनो मोनखायो आरामसे हमनानै लां एरेस्ट खालाम पानिशमेन्ट हो आयेन मथे साजा हो जि साजा हो आयेन मथे जेल जाहो खय बोसोर जेल जायो बेयावथ' रावहाबो जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया खिन्थु आयेनजोंबो खोथा गैया बे गावनायानो आयेन जाबाय नामा मानो गावनांगौ मानसिखौ गावनो हानायनि मोनसे अधिकार दं नामा आयेन दं नामा मानो गावखो दा जों बायदि मानसिखौ दिनै माने नोङो लेवारजों थुल लानो हाबाय बे दा आं फेरेंगाखौ बुंनो लुबैयो दा दिनै बे हेमन्त नार्जारिया थैनानै थांबाय दा बेनि लुवारा सोर फेरेंगा नों नङाबा सोर नों नंना नङा फेरेंगा बुं बिनि थैखौ सोर सोबा दिनै बिनि फिसा आलाय सिलाय जाबाय बिसिया आलाय सिलाय जाबाय बिनि रेसपन्सिबोला सोर फेरेंगा आर इउ नट रेसपन्सिबल ननसेन्स बायदि खोथा बुङो बे मानसिया बियो आरो मानो बेल' थांनाय नै दाखालि माबायावनो 14 थारिख मामोन बे आगस्टआव नाबेसर बसुमतारीखौ बे मालि बिथार गामिनिखौ बेखौ गावथारहैबाय थाख्लाय दैसायाव लांनानै हमखानानै गावबाय बेखौ 12 थारिखखालि हमदों 12 थारिखखालि हमनानै बेखौ 13 थारिखआव प्रडिउस खालामदों माने सिजिएम बिजिनियाव सिजिएमनाव प्रडिउस खालामनानै रिमान्डआव लानानै सानब्रैनि रिमान्डआव लांनानै 14 थारिखखालि बेखौ आरोबाव थाख्लायाव लांनानै गावथारबाय नायनायसाय बेसेबां अननाय बे पाब्लिक खामानि बियो मा मावनाय जादोंमोनलाय दा दि नुना नुवाखै बे बिसि सासे दंमोन फिसाजो दङ डिग्रियाव फरायनाय फिसाफोर दङ एखेबारे खस्थ' मस्थ' जाग्रा दा बिसोरखौ माने अना खाना गावथारहैबाय दा बिसोरनि माने न'खरनि दुखुनांथाव गाबनाय दुखुनांथाव हब्रानाय दुखुनांथाव परिबेस बेफोरखौ नुब्ला जोंनि बिखाफ्रा गावो बयबो दुखु मोनो दा दिनै बे फेरेंगाया दिनै बेखौ नुनानै नुवाखै बिनि थैखौ सोर सोबखो फेरेंगा बेखौ बुंना हो बिनि लुवारा सोर दावराव दैखां नार्जारि ना फेरेंगा बेखौ फेरेंगा दिनै बुंना हो दा 17 बोसोराव दावराव दैखां नार्जारिया खुनु एमएलएबो नङा खुनु इएमबो नङा खुनु बिबान गैया राजनिथियाव जोङो समाजनि जे खामानि मावबाय थादों रायजोनि जेसेबां हायो मावबाय थादों आं 2009निफ्राय आरम्भ खालामनानै जोङो नैबे नबसुरनानि केसआव जों नांथाबदों आरो हाहुनि केसआव जों नांथाबदों दिनै जों जाफुंनायबो मोनदों बेफोर खामानि मावनानै दा जोंखौ अबे जायगायाव जों सोरखौबा बुनाय सोरखौबा बुथारनाय सोरनिबा थै सोबनाय फेरेंगाया जुदि बुंनो हायोब्ला उदाहरन होनायब्ला एगजाम्पोल होनायब्ला होनो हागौ हो आं बिथांखौ होनो थिनो थांनाय 17 थारिखखालि जारबारि गियानपुराव जि गिलु बालु घटना जालांबाय बिनि सायाव जोङो ज' जालायनानै फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों दा 17 थारिखआव जि घटना जादों फार्स्टआवनो जों बेखौ निन्दा खालामो मुगैयो आरो जाय घटनाजों लोब्बा दं बिसोरखौ जोङो धिक्कार होयो आरो बिनि सायाव जोङो इमिडियेटलि जुडिसियेल इनकुवारि नांगौ होननानै जों दाबि खालामो आरो दसि मानसिफोरखौ एक्जेमप्लारि पानिशमेन्ट होनांगौ होननानै जों बुङो दा 17 थारिखनि जानाय घटना बेयाव हेमन्त नार्जारि होननाय सासे बर' सेंग्राया गावनि न'नि पिएमवाइ न' बानायनायनि थाखाय हाग्रानिफ्राय नानसाल दंफां साइखेलजों लायदों दा बिसोर लोगोआव 16 जन ग्रुप दंमोन दा दंफां लायनाय समाव जायगानि रेन्ज अफिसार आरो बे रेन्जआव थाग्रा जायनाखि स्टाफफोर बेसोरजों रायज्लायनानै बिसोरनो फैसा होनानै लायनाय जादोंमोन दा जायनाखि गार्जेन दा जायनाखि जोङो रिपर्ट होदों आरो लकेल मानसिया जेखौ रिपर्ट होदों बे हिसाबै दा फैफिननाय समाव मोनानि 2:30-3:00 बाजियाव हठाथनो सानै सेंग्रा बे फरेस्टआवनो मावग्रा दा बिसोर फरेस्टारबो नङा बिसोरो फरेस्ट गार्डबो नङा बिसोरो खिन्थु फरेस्टनि हेल्पार होननानै बेखौ बिटिसिनि इएम रन्जित बसुमतारी अरफे बि फेरेंगा बे बुंदों जे बिसोरो एनजिअनि मानसि नङा बिसोर हेल्पार होनना बुंदों दा लकेल मानसिफोरनि बुंनाय बायदिबा बिसोर एनजिअनि मानसि दा बे सानै सेंग्राखौ हेमन्त नार्जारिया सिनायदों दा बिसोरो सिदा फैनानै हेमन्त नार्जारिखौ
खर'आवनो राइफलजों थुनानै गावदों आरो बेयावनो स्पटेड जादों बिनि खर'नि मेलेमा फोरथिया फोरथि गिफ्रुसारजोबदों दा बिनि उनाव बे मानसिफोरखौ रेन्ज अफिसारनि बलेर' गारियाव थिखांनानै लांनो नागिरदोंमोन खिन्थु जायगानि रायजो राजाफ्रा ज' ओंखारलायनानै बेखौ बोख्लायनानै लाखिनो हादों दा बेबायदिनो घटना दा बाथ्रा जादों मा दिनै बे रेन्ज अफिसनि बे सानै सेंग्रा जायफ्रा खुनु फरेस्ट गार्डबो नङा फरेस्टनि अफिसियेल सार्भिसमेनबो नङा बिसोरो दा फरेस्ट प्रटेक्सन नामाव एंगेज खालामनाय बे सेंग्रा सानैया बोरै फरेस्टनि राइफल गंनैखौ लानानै गावफैनो हाखो बे जोंनि थाखाय गिदिर कुइसन बे आरो बेखौ जों प्रश्न खालामो बेखौ सोर हरा सोरनि अथ'रिटियाव सोर थोना दा बे हिसाबै जों बेखौ नायबाय जे बिसोर जुदि सिलाय लाबोनानै जुदि गावफैनो हादोंब्ला बिनि मेइन रेसपन्सिबोला जायनाखि फरेस्ट बिगोमा फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM दा बियो रेसपन्सिबोल मानोना बिनि कमेन्ट नङाब्ला बिनि जेबो बोसोन नङाब्ला फरेस्ट डिपार्टमेन्टआ BTC आव जेबो खालामनो हाया बेजों लोगोसे जायनाखि बिनि इनचार्ज रेन्जार बे रेसपन्सिबोल बे दायनिगिरि बिसोरो राइफलखौ हरनो नाङामोन बे सेंग्रा सानैनो आरो बेखौ राइफल होनानै गावहोनो नाङामोन दा बेयाव जों नुयो जे राइफल हरनायनि थाखायथ' दायनिगिरिखा राइफल हरनो नाङामोन आरो लोगोसे गावबाय बिसोरो गावनायनि हुकुमखौ सोर होखो दा दिनै बे घटना जे जादों बेयाव निस्सय जोंना माने फरेस्टनिफ्राय हयथ' हुकुम दंखायो जों बेखौ साननो हायो नङाब्ला नों सासे फरेस्ट अफिसाराबो गावनि अफिसनि राइफलखौ नोङो सोरबा माने फरेस्ट प्रटेक्सन नामाव लानाय सेंग्राफोरनो हरनो हाया दा जों खोनानायाव बे जायगानि मानसिफोरनि रिपर्ट बादिब्ला बे सानै सेंग्राया आरो बेल' नङा बेबायदिनो जायफ्रा फरेस्ट प्रटेक्सन नामाव एंगेज खालामजादों सेंग्राफोर जायफोरखौ लकेल मानसिफ्रा NGO होनना बुंदों NGOनि मानसिफोर बिसोरो बे एरियायाव झारबारि एरिया ओमफ्राय बे गियानपुर एरिया दिग्लि बे एरियाफ्राव बिसोरो राइफल लानानै गिदिंबाय थायो बेखौ जोङो रिपर्ट मोन्दों आरो लोगोसे जायगानि मानसिफ्रा रिपर्ट होनाय बादिब्ला बे फरेस्ट अफिसाव थानाय मानसिफ्रा जायगानि दंफां बिजनेस खालामग्राफोर दंफां लायग्राफोर बिसोरो क्ल'ज मोनसे रिलेसन दं बिसोरो फैसा लायो बिसोरो साइकेल गंसेयाव 500 गाहाम लायो बेबायदि 500 गाहाम फैसा लानानै बिसोरो दंफां बारहोहरो जे बे जायगानि हाग्रा बायनायनि मेइन रिजनाबो बिसोरो फैसा लानानै दंफां बारहोनाय बिसोर फैसा लानानै दंफां बारहोनायखौनो हाग्रा बायदों बेखौ बे जायगानि मानसिफ्रा बुङो नङाबा हयथ' बायनाय नङामोन बे बाथ्राखौ जायगा मानसिफ्रा बुङो दा जोङो दाबि खालामो जे बे न'खरनो न्याय होनांगौ बे न'खराव न्याय होनो थाखाय बे जुडिसियेल इनकुवारि खालामनांगौ आरो BTC सरकारा बिसोरनो 50 लाख रां आरो बिसोरनो थांनानै थानायनि बेबस्था बिसिनो साख्रि बेखौ होनांगौ होननानै जों दाबि खालामो दा दिनै जोबोद दुखुनांथाव जाबाय दा फरेस्ट डिपार्टमेन्टआ दिनै कन्ट्रल गैयि बायदि जाबाय कन्ट्रल गैया आरो जुदि कन्ट्रल दंब्ला निस्सय बेखौ EM रन्जित बसुमतारिया बेखौ अर्डार होदों अर्डार होआब्ला बिदि जानो हाया आरो कन्ट्रल गैया होनब्लाथ' आरो बे EM जानायनि जयग'था बेहा गैया दा दिनै बेबायदि घटना जेराव जादों बेखौ जों खोनाबाय थायो जे फरेस्टनिफ्राय दंफां लांनाय फैसा लायलाय दंफां बारहोनाय ट्राकजों माबाजों गारिजों दंफां बारहोनाय साप्लाय होनाय जों बे बाथ्राखौ जों खोनाबाय थायो दा मानो बिदि जाबायदों बे जानायनि खारना बेनो जागोन जे जोंना फरेस्टनि EM रन्जित बसुमतारिया बेयाव डाइरेक्ट इनभल्भ दं बे इनभल्भ थानायनि थाखायनो बे घटना जाबाय थायो आरो नङाब्ला बे जुदि स्ट्रिक्टमोनब्ला हयथ' बेबायदि घटना मानो जानो फालाय जानोथ' हायामोन बेनिखायनो जोङो दिनै EM रन्जित बसुमतारिखौ दिनै EMनिफ्राय बोख्लायनांगौ बेखौ बोख्लायनांगौ आरो लोगोसे जों माने प्रश्न खालामो दिनै जुदि सोरबा भुलावनो दंफां लायबाय सोरबा खावदोंब्ला लायदोंब्ला बेखौ हमनो मोनखाबाय मानो गावनांगौ फालाय गावनायनिथ' आयेन गैया मानो गावनो बेखौ नों हमनो मोनखायो आरामसे हमनानै लां एरेस्ट खालाम पानिशमेन्ट हो आयेन मथे साजा हो जि साजा हो आयेन मथे जेल जाहो खय बोसोर जेल जायो बेयावथ' रावहाबो जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया खिन्थु आयेनजोंबो खोथा गैया
बे गावनायानो आयेन जाबाय नामा मानो गावनांगौ मानसिखौ गावनो हानायनि मोनसे अधिकार दं नामा आयेन दं नामा मानो गावखो दा बेबायदि माने गिज्रा एखेबारे मुगैथाव खामानि बेबायदि समाजा मोजां जाया बे समाजा बेजों धंस जागोन दा दिनै खुनु जायगायावनो जों खोनाफेराखै गोदोनिफ्रायनो खुनु ब्रिटिश सासन खालामनाय समनिफ्रायनो जे फरेस्टआव मानसि गावनाय मानसि बुथारनाय दंफां लायग्राफोरखौ गावथारनाय बिदि जों खोनाफेराखै दानि नैबे बिटिसि सरकार जानाय प्रमद बर'नि सरकार थानायनिफ्राय जों माने फ्रिकुवेन्ट जों मानसि गावथारनाय बुख्रुबनाय जों खोनागासिनो दं सोब समय मानसि गावथारनाय बुथारनाय बे जागासिनो दं मानो बिदि जादों हाग्रायाव जोंबो लुबैयो प्रटेक्ट जानांगौ हाग्राया प्रटेक्ट जानांगौ रायजो राजाफ्रा दंफां लायनाङा बन लायनाङा पारमिसन गैयाब्ला जों बेखौ लुबैयो बेखौ एवारनेस खालामनांगौ खिन्थु नोङो एखेबारे नोङो दंफां लायदों होननानै गावलाबायनाय गावथारलाबायनाय अथ'स' गावसोरनो फैसा लायो गावसोरनो बारहोयो बे मा आयेन जागोन बेयो आरो बेबायदिजों आयेना सोलिगोन बिदिजों माने देशआ सोलिगोन बेखायनो एवारनेस लाबोनांगौ आरो लोगोसे बिटिसिआ मोनसे नियम बानायनांगौ जे गोदो माने साइटफोर थाब्ला बा साइटफोरनि उनावबो गामिनि रायजो राजाफ्रा बन लायनो मोनोमोन बिसोरनो पारमिट होयोमोन बन लायनो थाखाय दा बर'फ्रा दा जेनेबा टाउन एरियानि मानसिफोरा हयथ' गेस लानानै सोलिनो हायो गेसजों सोलियो खिन्थु गामि सिङाव जायफ्रा फरेस्ट बे रिजार्भ ओनसोल खाथिफ्राव थानाय नांजाबनाय गामिनि मानसिफोर बिसोरथ' उफाय गैया बिसोरथ' बन लायथारनांगोन बिसोर गेसबो जानो हाया आरो जों बर'फ्रा बिदिनो ना फोराननो थाखाय बन गंसे नांगौ बेदर फोराननो थाखाय बन गंसे नांगौ माबा मोनसे माबा संनो थाखाय बन गंसे नांगौ बन गंसे गैयाबानो जाया दा गंसे बेफोरनो थाखाय बोरैबा पारमिट होनानै बिसोरनो बन मोननायनि बेबस्था बिदि खालामना होनांगौ दा खिन्थु बिसोरबादि मानसिनो जेबो बेबस्था खालामासै नोङो मानसिखौ बुख्रुबनाय सुख्रुबनाय बन लाबानो दिख्रुबनाय बिदि जाबाय थायोब्ला बे जोबोद निन्दा खालामजाथाव जों बेखौ मुगैयो दा थांनाय जायनाखि 17 थारिखआव हेमन्त नार्जारिखौ गावथारबाय जोबोद दुखुनांथाव बिखा गावो दिनै बिनि न'खरनि जायनाखि अनजालि बिसि बैसोआनो जायाखै बिस्रा दा बैसो जायै बिसिया बे संसार जानांगौआ बे गोब्राब आरो उन्दै सानै गथ' दङ बे सानै गथ'खौ बै फिनो बे साननो गोनां बाथ्रा दा दिनै फेरेंगा बसुमतारिमोना दिनै नुना नुवाखै टिभियाव जे एथ' रोन्दो रोन्दो गाबनाय फिसाया बिमाखौ गोबाख्रबना गाबदों बिमाया फिसायखौ बिलिर बिलिर गाबदों हायाव जुदाम जुदाम खुद्रिदों दा दिनै बेफोरबायदि निउसखौ दिनै रन्जितआ नुना नुवाखै फेरेंगाया नुना नुवाखै बेखौलाय आरो नुदोंब्ला दिनै बिनि बिखायाव दिनै नांना नाङाखै बेफोरलाय आरो बे गथ'नाथ' दिनै बेल' नङाना गुबुनाव आगोलबो जाबाय थादों दा बेनाव मानो सेन्स गैया मानो सेन्स फैयाखै बेनावलाय बिनि बिखाया अन्थाइ बिखा मानो अननो रोङा फालाय दा बेखौनो दिनै बिथांखौ माने निन्दा खालामो मुगैयो आरो आंल' नङा जोंल' नङा बर' जाथिया टटेल बर' जाथियानो बे घटनाखौ बयबो मुगैदों निन्दा खालामदों आं सानो बयबो रावबो बे निउसफोरखौ नुनानै बे माने रोन्दो रोन्दो फिसाफोर गाबनाय बिसि गाबनाय बेबायदि परिबेसखौ नुनानै हयथ' रावबो बर' फिसा मेगनाव मोदै लाजों थानो हायाखै रावबो नायनानै थानो हायाखै दुलुरै बयबो दुखु मोनदों आं सानो दा बेजों लोगोसे दाखालि बे घटनानि उनाव फेरेंगा बसुमतारिया जोंहा बे न'खराव थांदों 20 तारिखखालि बे न'खराव थांनानै नायदों दा जों लुबैदोंमोन बिथाङा थांनानै नायदोंब्ला बिथाङा जास्ट गोरलै मोदै फुगारालासिनो बेनो मोनसे आश्वास मोनसे होबोनांगौमोन जे सरकारा मोनसे डिसिसन लाबाय थांनानै थानायनि जों राहा लाबाय जे बे न'खराव जों साख्रि मोनसे होगोन आरो आर्थिक साहाय्य जेसेबां नांगौ जों बेखौ होगोन बेबायदि बाथ्राखौ बिथाङा बुंनांगौमोन साजा होनायनि बाथ्राखौसो बिथाङाबो माने बुंनाय बायदि बाथ्राखौ बे बुंदों बे दुखुआनो गैया जेबो आरो बेजों लोगोसे बे न'आव थांनानै एथ' दुखुनि सम निदाननि सम बे निदाननि समाव दुखुनि समाव बियो मोजां खोथा बुंनो नागिरै बेयाव माबा गोदाव सोराव माबा लुवार थैसोबग्रा लुवार नागिरनो थांबाय बेयाव माबा ULBसो नागिरनो थांबाय बे दाउ बे जायगायाव थांना बुंबाय जे 17 बोसोरलायनो दावराव देखेब नार्जारिमोनहा लुवार बादि थै लोंनानै फैनाय ओमफ्राय थै गोजाजोंनो बिसोरो भबिष्यत माने फुरथि खालामनो मोजां मोनो जोंखौ माने लुवार थै सोबग्रा लुवारजों थुना होनाय जाबाय आरो लोगोसे बे खाथियाव जादों सालगुरि गामिनि जोंसार आरो जनक बिसोर जे गावथार जाबाय
दा बे गावथारनायखौ ULB होननानैसो डिक्लेयार होबाय बेसेबां मुगैथाव एथ' जघन्य मानसिनि माबाया जानो हायोना मानसिया एथ' खोथा माने गाज्रि बाहायनो हायोना माबोरै बाहायनो हायो दा जों बादि मानसिखौ दिनै माने नोङो लेवारजों थुला होनो हाबाय बे दा आं फेरेंगाखौ बुंनो लुबैयो दा दिनै बे हेमन्त नार्जारिया थैनानै थांबाय दा बेनि लुवारा सोर फेरेंगा नों नङाबा सोर नों नंना नङा फेरेंगा बुं बिनि थैखौ सोर सोबा दिनै बिनि फिसा आलाय सिलाय जाबाय बिसिया आलाय सिलाय जाबाय बिनि रेसपन्सिबोला सोर फेरेंगा आर इउ नट रेसपन्सिबल ननसेन्स बायदि खोथा बुङो बे मानसिया बियो आरो मानो बेल' थांनाय नै दाखालि माबायावनो 14 थारिख मामोन बे आगस्टआव नाबेसर बसुमतारीखौ बे मालि बिथार गामिनिखौ बेखौ गावथारहैबाय थाख्लाय दैसायाव लांनानै हमखानानै गावबाय बेखौबो बेखौ 12 थारिखखालि हमदों 12 थारिखखालि हमनानै बेखौ 13 थारिखआव प्रडिउस खालामदों माने CGM बिजिनियाव CGMनाव प्रडिउस खालामनानै रिमान्डआव लानानै सानब्रैनि रिमान्डआव लांनानै 14 थारिखखालि बेखौ आरोबाव थाख्लायाव लांनानै गावथारबाय नायनायसाय बेसेबां अननाय बे पाब्लिक खामानि बियो मा मावनाय जादोंमोनलाय दा दि नुना नुवाखै बेहा बिसि सासे दंमोन फिसाजो दङ डिग्रियाव फरायनाय फिसाफोर दङ एखेबारे खस्थ' मस्थ' जाग्रा दा बिसोरखौ माने अना खाना गावथारहैबाय दा बिसोरनि माने न'खरनि दुखु नांथाव गाबनाय दुखु नांथाव हब्रानाय दुखु नांथाव परिबेस बेफोरखौ नुब्ला जोंनि बिखाफ्रा गावो बयबो दुखु मोनो दा दिनै बे फेरेंगाया दिनै बेखौ नुना नुवाखै बिनि थैखौ सोर सोबखो फेरेंगा बेखौ बुंना हो बिनि लुवारा सोर दावराव दैखां नार्जारि ना फेरेंगा बेखौ फेरेंगा दिनै बुंना हो बेखौ बिनि थैखौ सोर सोबा आरो बेल'थ' नङा थांनाय माने डिसेम्बर मासनि 9 थारिखखालि बे थाइखा गामिनि रुइखादा रेन्ज अफिसनि बे बेनामि बसुमतारी होननायखौ माने ना नायनो थांनाय 9ता समाव दुब्लियावनो गावबाय फेन्दाव गावना फैबाय बेखौथ' माबानि फेरेंगानि मानसियानो गावदों होननानै बेखौ बुंदों बे जेरै बे माने जायखौ NGO होनना बुंदों NGOनि मानसिफोर होनना बुंदों फेरेंगा मानसियानो गावदों बेखौ आरो सिनायदों बे गावग्राखौ बेखौ निमिया होननानै बुंदों गावग्राखौ बे बेनामि नार्जारिया बेखौ खोन्थादों दा बाथ्रा जादों बे सिलायखौ बबेनिफ्राय मोना सोर होआ बे बेनामिखौ मानो गावहैखो सोर अथ'रिटि होआ बे गावनाय सिफटआव सोरबा रेन्जार थांफादोंमोन सोरबा माने फरेस्ट डिपार्टमेन्ट मानसि थांफादोंमोन रावबोथ' गैयामोन बिसोर 3 मानसि दंमोन बिसोरो गावहैदों बे मा खामानि बेलाय मा मावनाय जादों बेथ' गुन्दागिरि खामानि मावनाय जायोब्ला बे मा खालामनाय जादों बेफोर बेलावा सोर बे लुवारा सोर बिनि थैखौ सोर जोबखो दिनै माबाया बुंनो हागोन ना फेरेंगाया आरो आङो मोनसे उदाहरन बावलांदों नै थांनाय 2021आव आरोबाव जाहारबारियावनो सासे सेंग्राखौ जुथुमा बसुमतारी होननाय बेखौ बे एखे बे माने NGOनि मानसि सेंग्रा गावसोर जायखौ फेरेंगामोना जायखौ माबा होननानै बुंदों फरेस्टनि प्रटेक्सननि थाखाय मावग्रा होनना बुंदों दा बे सेंग्राया थांनानै बे जुथुमा बसुमतारीखौ मोनायाव थांनानै बुख्रुब खालामनानै दा बिनि मेगना गाज्रि जाबाय मेगना नुलिया दा नों नायनायसाय बेसेबां अननाय खामानि मावदों बे सोरनि बे खारबा बिलाय बे लुवारा सोर बिनि थैखौ सोर सोबखो बे फेरेंगा सोबाखै सोर सोबगोन बेखौलाय मानो बिदि खालामखो आरो 2022आव आरोबाव बे अखिगुरि गामियाव ओजों रायमाना बे रेन्जआव अनन्त बसुमतारीखौ ओरैबायदि बुख्रुब खालामबाय आखाइ बुफायबाय आथिं बुफायबाय बे थैल' बाखि खुनुरुखुम बे RMB सिभिल अफिसाव थानानै बे ट्रिटमेन्ट खालामजादों थैल' बाखि दा दिनै बिदि मानो खालामखो बे दिनै बे हाग्रा माने रैखा खालामनायनि नामाव NGO बाहायनानै दिनै फरेस्ट प्रटेक्सन नामाव सेंग्रा बाहायनानै दिनै बे उग्रपन्थी खामानि मावनाय जानाय जायाखै बिलाय बे गुन्दागिरि खामानि मावनाय जानाया जायाखै बिलाय बे थैसोबग्रानि खामानि मावनाय जादोंना जायाखै बिलाय दिनै मा बुंदों बिथांलाय मालायखौ थैसोबग्रा मा सोबग्रा होनना बुंनो थानाय लासिं सिं बिनि खुगा ओरैबायदि गाज्रि ओरैबायदि जघन्य बेबहार दुनिया मुगैजोब्बाय बेखौ
सासे माने लेक्सारार फरायलायनाय लेक्सारार जालायनाय मानसिया आरो EM दायथ' गोनां मानसि बे दायथ' दं समाजखौ बेंनायनि समाजखौ फोसाबनायनि बे दायथ' दं दिनै बे मानसिया एखे अगियान खोथा बुङो अगियान बेबहार खालामो मानसिखौ बुख्रुब सुख्रुब खालामो ओमफ्राय मालायखौ बुङो बे मा एखे गुन्दाराज खालामदों ओरैनो बदनाम खालामो सानसेनि बिटिसिआ बेनो जाबाय नामा दा मा खालामगोन दिनैथ' नुबाय जोङो एखे धारासार एखे बुख्रुब खालामनाय सोरबा मोसौ लागिनायखौबो बुख्रुबो सोरबा बन थंसे माने खननायखौबो बुख्रुबो जों अनेक कमप्लेन जों खोनाबाय बे माने रिजार्भ फरेस्ट ओनसोलाव जों बेखौ खोनाबाय थायो मानो बिदि जादों बिदि बे गुन्दाराज नङाब्ला बिदि जायो नामा दा मुगैथाव रायजोफ्रा दिनै साबधान जानाया मोजां जायो जों बयबो मिथिखाबाय आरो दिनै लोगोसे आं मोनसे खोथा बुंनो लुबैदों बे 17 बोसोरनि बाथ्रा माने फेरेंगाया बुंदों बे 17 बोसोराव दावराव दैखेब नार्जारि मोनहा लुवार बायदि थै गोजा लुवारा जेरै थै गोजा जों माने थांनानै थायो दा बेबादिनो थै गोजा दावराव दैखेब नार्जारि मोनहा बे गोजाजों माने माबा मा होनो भबिष्यत नुयो बिदि बाथ्रा बिथाङा बुंदों दा 17 बोसोराव दावराव दैखेब नार्जारिया खुनु MLA बो नङा खुनु EM बो नङा खुनु बिबान गैया राजनिथियाव जोङो समाजनि जे खामानि मावबाय थादों रायजोनि जेसेबां हायो मावबाय थादों आं 2009 निफ्राय आरम्भ खालामनानै जोङो नैबे नबसुरनायनि केसाव जों नांथाबदों आरो हाहुनि केसाव जों नांथाबदों दिनै जों जाफुंनायबो मोनदों बेफोर खामानि मावनानै दा जोंखौ अबे जायगायाव जों सोरखौबा बुनाय सोरखौबा बुथारनाय सोरनिबा थै सोबनाय फेरेंगाया जुदि बुंनो हायोब्ला उदाहरन होनायब्ला एग्जाम्पल होनायब्ला होनो हागौ हो आं बिथांखौ होनो थिनो बेबायदि खुगा बायदि नोंनि बायदि गेसाव खुगा आसार गैया बेबहार गैया खुगाजों जों बेफोरबायदि गेसाव गोफोनखौ मान गैया दान गैया सनमान गैया माबो गैया बिसारबो गैया गेसाव गोफोन मख'नानै जों बेखौ रायज्लायनानै दिनै जों माने समाजाव गुबुंले खालामनो नाङा नोंनि बादिबाथ' जों गासिबो खोथा मख'जोबनांगौ मा जाबोदों मा माबादों गासिबो सेस बे 17 बोसोराव सोरसो मा खालामा सोरसो माया बोरैबो जाया बेखौ जों मख'जोबनांगौ खिन्थु जोंनि बिबेकाथ' थोना जेरै फेरेंगा जेरै मुर्ख जेरै बुरबक जेरै माने अगियान खोथा बुंलाबायो जेरै समाजाव गाज्रि मोनसे परिबेस फैयागौ बेखौ सिन्था खालामालासे बुंलाबायो जोंथ' बिदिखौ बुंनो हानाय नङा दा जोंनि बिबेका थोना बेखायनो बेखौ स्टप दोन फेरेंगाया बन्द' खालाम खुगाया हमथा जों बेखौ लुबैयो खुगा हमथानानै बाथ्रा बुं जानला मोनला खोथा बुंनायफोरखौ बन्द' खालाम समाजाव गुलाय गुजाय जागोन समाजाव नांलाय खमलाय जागोन बिथिंखल जागोन नोंखौ बोरै बासायनोलाय अनेक उदाहरन दंना अनेक खोथा बुंनो हायो दा बेफोरनो दा ओंखायनो आङो जे बिथाङा जेरोखोम बुंलाबायबाय आं बे खार'नाव नैबे लुवार थै सोबग्रा होनना बुंनायाव आं जास्ट बेखौ ओरैनो मख'देरनाय जाबाय खिन्थु आंहा बिदि खुनु दिन उद्देश्य गैया बुंनायनि आं बुङाखै बिदि बुंफेरबोआखैबो खिन्थु बेबायदि खोथा बुंबाय थायोब्ला दिनै आं नङा गाबोन सोरबा बुंगोन गाबोन जोंनि गेजेराव नांलाय खमलाय जाबाय थागोन बिदिनो दा गथे बे रोखोम जाहाथे नङै बाथ्राखौ दिहुननानै गावजों गाव जाहाथे नांलाय खमलाय जाया नोंसोर मोजां खामानि मावदों मोजां मावबाय था मोजां सासन लाबो बेखौ बयबो लुबैयो मोजां बिटिसि खुंथाय लाबो बेखौ बयबो लुबैयो दिनै सानफ्रोमबो थगायबाय थानाय सानफ्रोमबो मिसा खोथा बुंबाय थानाय गाज्रि खोथा बुंबाय थानाय दिनै बेखौ दिनै नुजोब्बाय रायजोफ्रा मुगैजोब्बाय रायजोफ्रा मुगैजोब्बाय दिनै जोंखौ माने गिदों आरोखि माने धरना होजानो गिदों दावराव खालामजानो गिदों रायजोफ्रानो गावसोर दिनै माने ओरैबायदि माने बेरफुबाय रायजोफोरनि गोसोआवनो रायजोफ्रानो दिनै गावसोरनो जागृत जाबाय फेरेंगाया बुजिनाया मोजां सानसे समाव जे नों जे दिगदार जागोन सानसे रायजो राजाजों नोंनि न'आव थांनानै जे गुलि गावजानो माने धरना हैगोन नोंनि गुलिखौ जानो जे गिलाया नों बेखौ बुजिनाया मोजां दा आङो बयबो माने रायजो राजाफोरखौ जाहाथे सब समाय जोङो माने मोनसे सान्थि गोजोननाय जों जाहाथे लाबोयो ओरै जों सादा सिदा रायजोफोर जों खुनुदिन असान्थि खालामा नांलाय खमलाय खालामा मिला मिसा थाग्रा जाहाथे मिला मिसा थायो गावजों गाव समाजाव जों जाहाथे माने गुलाय गुजाय जाया बेखौ खावलायो आं बेखौनो आरोबाव रायजो राजाखौ खावलायहरो जाहाथे जों हाग्रायाव थांब्ला साबधान जाहाथे फरेस्ट डिपार्टमेन्टनि खुनु पारमिसन गैयाब्ला जे जों जाहाथे मावा खुनु दंफां लायनाय हाबाफोरखौ जाहाथे मावा आं बेखौ खावलायहरो गोजोन्थों